Kini sini balai guruত্বপূর্ণ important sini CC meeting engka sini NC Department quarter so kumang topic ti kok salaika ek number ji agenda angkai sini present political situation auto sing subgroup salaika ta kaisanga sini block level lo sini BSc village level lo onek problem ngi tongkha aboti sing salaika gede sini Delhi অভিযান जों दिनै कमिटि खाखा जों दिल्लीयाव थांनाय जों पेन्डेमिक पाइखांखाय जों आइपिएफ तरफ থেকে दिनै 23 আগস্ট आव जों पालायलायनाय तेबो जों अ पेन्डेमिक पाइमेन्ट उलावनो जों कायसा सेन्ट्रेल गैदारिं जों खालायनाय दिनै जत्त जों एलाइड अर्गानाइजेसन तिगि जों कायसा बिग गैदारिं खायनाय जों नाखा जों कमिटि खायखा जत्त जोंनि ब्लक थांगै जों दिनै रिभिउ खालायनायनि बागै जों गासै कमिटि चंखा जत्त तिब्रानि एडिसि ब्लकआव थाङै दिनै एमएलए रक आरो चेयारमेन जों चंखा प्रेम कुमारी आंनो बन नेतृत्वे जों जत्त ब्लक थां भिजिट खालायनाय अबेखले जों गोबां प्रग्राम राखा दिनै जों अमा साइमो जों दिनै रुटिन मिटिं दिनै सीसी मिटिं जों खालाय थांलायगौ दैबो दिनै जुलाइ मास बिसिङावनो दिनै जत्त जों डिभिजन लेभेल रिफर्म मा खालायनाय रिसार्च डेस्क मा खालायनाय दिनै youth IPFT IWFT दिन जत एलाइड अर्गानाइजेसन ते IPFT दिनै 34 34टा दिनै दङ डिभिजन आरो नते बे रिसाबल खायै रिभिउ खायै टोटाल के फर्म खायनाबाबो जों आबो जों निर्देश रेखा बनिमागो जों गोबां दिनै जों कक सालायका आं खागावो जों तेवसे जों IPFT जों रिभाइभ खायनाय जों साइमनो ताबो दिनै IPFT पार्टी रक ताकफोर जों थिक दंखो दिनै ग्राउन्ड दिनै भिलेज लेभेल डिभिजन लेभेल प्राइमारी कमिटि अंचल कमिटि अब जों तैसे रिभाइभ खालायनाय आं खागावो दिनै पार्टी तैबो हामनाय दिनै गोबां दिनै प्रग्राम एक्सन प्लान जों खायखा आबरो जों इमिडिएटलि जुलाइ मास बिसिङाव आबो जों खालायनाय तैबो जों अर नुखा दिनै कयजन नेतारक दिनै थांनाय जों दिनै एक्सपेल खायगा जों पार्टी सिजान्त नाखा अर खरत दिनै दङ दिनै चेयारमेन खरकसा नरेन्द्र देब बर्मा बर जों दिनै मिटिङाव जों मोनसे एक्सपेल खायगा 6 इयारनि बागै दिनै बिरेश देब बर्मा जों मोनसे एक्सपेल खायगा दिनै प्रकाश सिसिम जों मोनसे एक्सपेल खायगा गते दिनै इउनि बुरि बदलनि दिनै सप्तान देब बर्मा जों मोनसे एक्सपेल खायगा दिनै आदिशानि दिनै पिटार देब बर्मानोबो जों एक्सपेल खायगा बरं जों 6 बोसोरनि बागै एक्सपेल खायगा आबो जों दिनै सिद्धान्त नाखा तैबो जोंनि बिसिङाव जे बर'राव दिनै जों नुखा जोंनि पेपार जों नुखा आबो पेपार जों नुखा दिनै पेपार बुंसै आजकाल फरियाद जे जों नुगमानि आबो फल्स रिपर्ट जों खबर नाखा जों बिश्वकति देब बर्मा तै जनन्द देब बर्मा दिनै एमएलए न बर जनन्द त्रिपुरा ब्रक जे दिनै अने पार्टी थांनानै रखनि ब्रक एलिगेशन दिखलाय माने अब फल्स अब टोटली फल्स आं रिक्वेस्ट खायनाय जे बाबे हमहाय सटिक नि रिपोर्ट माय सपर्यंत जाते हमहाय ता खायथुम आइ रिक्वेस्ट दिनै पत्रिकान कयनाय मीडिया कयनाय जाते हमहाय फल्स रिपोर्ट तारौथुम जों बर मालायखा सोंलायखा जों दिनै र जनन्द त्रिपुरा दिनै एमएलए बो प्रेजेन्ट दङ जों मोनो सोंखा बकुनो सायनाया आबङै आं अमनो सानाय जे दिनै पाब्लिक रो कुनो बिबान्द तांनि बरक माव दिनै पत्रिका रो फल्स रिपोर्ट थायो आरो बगै जों कुनो बखाबायना गरै जों ताखुन जों थिक दङ दिनै IPFT जों ग्राउन्ड लेभेल जों बलाय स्ट्रं दङ